guys, welcome back to my channel and my new video guys. Hagra bari nan lain na dumi ha. Lama ekdom kita na cakap video. Sampai dah ya tangga sini. Apa gumanya? Tapi lama sini gumanya. Gumanya aku furgan le. Ya bu. Halu hang baik benar. Dubliau. Jangan kunci mai hane dubliau bini. Guys, mana mulai? Angkuai saat ini saya manci berak QnA video lah. Benar betul menarik sampai. मानसिफोरा जा सोङो आं बेखौ कमेन्टआवनो रिप्लाइ होखायो ओमफ्राय होमबाबो सोङो ओमफ्रायो जुदि आंखौहाय QnA भिडिअ लाबोजामारनो लुबैदोंबा नोंसोरो 10 जन 11 12 10 जनसो मानसिफोरा लाबोनो नांगौ बिदि कमेन्ट हरबा आङो लाबोगोन आरोखि नोंसोरो बे भिडिअआवहाय माने सासे मानसियानो 10 ता कमेन्ट होबा जाया ओमफ्राय 10 जन मानसिफोरा 10 ता कमेन्ट QnA भिडिअ लाबो इदि होनबासो लाबोगोन लाबोनो गोसोबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लाबोनो गोसो गैयाबा खालामनाङा दायो नै थांगासिनो दायो नायलांबाय थादो नोंसोरो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ गाइस दै सौहैबाय नै गुमिया आयो जों जाबाय दानि जुगनि नेखा नै जायगाफ्रा ओमफ्राय नै दैया ओमफ्राय फिसासो जाथारदों दैयानो माथो जों गोदोहाय दुगैफैयोमोन आरो बेयाव ओमफ्राय गोदो दैया बिसिनिथारमोन दा गैला जायगायाबो सोलायथाराखै दैया आलि बानायबाय खुसिया मोननो हागौ खुसिया थाइजौ जानानै फैदों बे मानसियानो बाल्थिं बियो खुरैबासो जादों नोंना गुमै जायाखै होनदोंलाय जानला मोनलासो मानसिया जायाखैनो गुमै जादोंलायनो गुमै गुमैलाय जादों आयौ खुरैबा जानो हानांगौबा मानसिया खिना लांनानै दा गाव मोनायाव जानांनाय नङा सोर जादोंलै लाजिलायबावबाय ओमफ्राय बेसे गिदिर ओहो फासन खांख्राइनि जुरि दोनबाय मैथायानो जागोन लाबो ओरैजाय नैनि साबजिखौलाय मोरै साबजि होयनि नायनाला ए बस'यसो बस'नानै बेखौ थुबाय ए नङाबा थैयोना खेबनो हाला मानसिखौ गबालाय बेयो साबजिया गवा आयौ नै खेबनो माबायदि लाबाय थाखायो आं खेबजाफेराखैदांलै खेबजानायलाय होद खेबजाफेराखैलाय खांख्राइजों खेबजाफेराखै थौसाम बबेयाव खांख्राइखौ दा मोनसेलै नाल'मोन सोलालाय खनसे अखै फायोबा बेखौ आखाइ मानायाव नंगौ एसे दंबावसो नै ए बेयावनो साफैबाय थायो नोंस्रा आयौ टेंके खोनायजोबबाय बेयावसो फायो आथिङाव जोंना बायनानै लाबोगासिनो बेयो नाखौनो मोनाखै आङो बेयाव ओमफ्राय दा सानसेना माबा माखौ फुंदों सेरसेराव जेबो नङा आयौ जेबो फैलाय खुरसै जाखौ नायानो गैया मासेबो दाबो मोनथ'वाखै ना फिसा दावख्लांबाय औ जेखुनु जासिगौ नै नायनो फैलाय हारसिंनो देन्जार बोलो गोराखा जोंखौ नांगौलाया जों ना हमनायावल' देरांलाय बोरायनाय नैबिसिम मोनहैयो दैया निजदा दंमोन ओमफ्राय नै दायो होखेबाय खालि हमग्राल' नै दैया एसे गैथायला दैया बारा दैखौ नुला नै माथो ओमफ्राय दै दंबावो नायानो हाबाखै दा ख'खा बोराय नै मालानिबा ओइ हनै आया लोमलो नावखौ सियाव दोबा मेला थांबाय थौसाम जरासे मा जरासे आयौ मालाय आजाखादो आजा आयौ गैया आरो थांलाय दसे मेंबाय गासिनो मेंबाय बियो माजों सालायनो खेबसा सिबाय ना हमनायाव गोसो ओरैबो गैला दाना ना सारनोसो होजाबाय दे बेयावबो थाखागोन बे एबार आं ओइ आं आंनि लोगो गिदिरखा आंनि सिदा एबारा आंसो नोगोर गिदिर नै नुबावलासो साथामनि माथाम दा आंनि गिदिरसिना आंनि खारा नाया बैनिफ्राय फैगासिनो नाया बै सिंनिफ्राय दै गैयैखाय फैदोंदां न' हमनायाव देन्जारखासै बियो
Iya baru gila nih. Adi untai jepsi. Gila hoi. Semua nih semua. Oi nih stick nih nih. Oi mah biang. मुझे मिल गया ये देखो yes deh aku sini bani ni jira dong ni jira nah ni jira nung mani pipi ni sih sini nih deh kunci mau bay celah belas sih biji na satu sama biji gula apa namanya baru nih kau mana dia sini kalau yang apa Kilo sát rồi hả? Mấy tông chắn rồi. Mà bác sĩ bắt là bật chết. Mấy tên khử. Yang tu sendiri mai dengan. Sing club like tadi. Besar sih. Piuna gue pada nak hun mana yang apa dah? Nah, dah siap. Ayo cek nala nih. Buciat pasti kiri tunggu. Naik, info salah. Tapi kalau pada ulang banjir ini. Ayo nak duduk sini gitu nih. Ah, ulang aku. Iya, apa lu gerak? Ayo, hai kan. Gue sebentar ada kan makanya apa yang sing Kan kecil lah kali. Ya, kecil banget. Aku boleh kerja nanti kan. Aku boleh kerja na, boleh kerja ni. Suruh kerja he. Beda. Nukur kita kan ni. Muna ba fungsi buja ka kung. Kolleg sini lu. Sarkam ada ini. Punya. Koying soi. Bulan nampak. Gede. Siapa sih dekana? Gede. Nah, sana. Nah. Ini, baru ini mana? Nah, Ucele. Iya. Akan apa? Ang tu satya sih. Kerin istilah kon ni. Guys ni memang cina mantuk kerja ulangan deh. Isi mati istilah tu. Salah. Mesti tahu. Adi deh. Dia stress tu begini macam mana? Nah ni siapa dah? Siapa sih? Macam suka sini malah. Bukan nak apa be? Aku tak lama ni. Ayo. Guys, tu. Irin pi bani je, hometown lo pi bani je orang. Mesti hometown ni. Nah, kamu zaman jawab ya, hometown lo pi nani. Guys, mana biku. Lah, saya tengah kerja jaya. Ang biku irin celaba ko roh sih bani. Milen na yang. Rabu milen na kaki silo. Ah, kita baik. Pia lo sih. Milah, biar pergi ni milen na. Bye Nui. Bye. Adi. No money kita sini sini orang kan.
Cholo deh. Guys, sang dayo no थांग्रोसै ओमफ्राय आब' मोना दायो दुखांनानै नाखौ लानानै फैसिगोन जोंनिया जागोन ओमफ्राय दायो थांसै दुगैग्रोसै दुखांनानै ओमफ्राय बिसोरखौ लोगो मोनफिनसै न' थांसै गामिया बाव फैखागोन न' गोदान र' पस्ट बानायगासिनो बिदि होखांजोबबाय माखासेया बिदि दंबावो सोनिया नै दख'ना गानदों दे ओंख्रि संग्राया नै दासो फैदों नाखौनो दासो लाबोदों आं मैथा सायगासिनो ओमफ्राय मनाया माबेसो जिरायदोंमोन मैथा बांगाल लायनो थाखाय माबा मोनजायाना मैथाखौ मोनजाया ओंखायनो गैखाया नायलाय जाया आं जागासै गाबे आं बिदिखौनो गोथाव मोनो जानो फिसा फिसाखौ आरोखि ना नै नैबेयो आंनि बरख' नास्राय बरख' उइ मा लुगोजोबखानायसैलै ना ओमफ्राय मैथा बांगाल ओमफ्राय मैथा गोजा गोब्राखा ओमफ्राय नाया इसेल' गंसे ओमफ्रायो मोनसे जिनिस दंबावो नै अमा खोमा ओमफ्राय नै मैथा बांगालजों नाजोंआ मैथाया मोनबाय नै जानोल' बाखि नै ओंखाम जानो नारबाय ना सारग्राया बेयाव हनै मालाय सारनाय जानाया होथारदों आयु नुदों इलाय नै ओंख्रिलांदो आइ बेयावसो नैबे आमारनि नै आबैमोनहा आबैजों आबौजों आबै मा ओंख्रि जाबा आबौ मा ओंख्रि ओंख्रि गैयानो मोथिया नायदो बे गानखौनो नायो दे गभर्नमेन्ट कलेजनिखौनो बेखौनो नायो मोथिबा नै दख'ना गानगुलायनाय जाग्रोसै जोङो गाइस र' गाइस दायो ओंखाम जाखांबाय जोङो आबौ थांसै न'आव आबौ थांसै ओरैनो लाजिलायबावो आयौ लाजिले खोमसि जाजोब्बाय गाइस नायलाय आइखौ नुहरदों नामा आइखौ एसे नुसोहरदों so guys दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ so much नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय